Kos, ओंखाम जाफैदो ओंखाम खुरबाय आदा सोन्दो आदा मन्दु ओंखाम जानो फैदो ओंखाम खुरबाय Kos, बेखौ हले जाजोबथारनांगोन जोंनोबो ओंखाम ओंख्रि एसे नांदेरबावगौबा खौसला खालि खसनोल' होयो ओंख्रियाबो गोथाव जाथारदोंमोन जोंनोबो होदो एसे एसे र' आदा मोनलायगौ आं ओइ सन्दु दाबो हेबखाङाखै नामा नै जोबथारसै जागोन मोजाङैल'सै गोबासै दे जागोन दे आदा सोन्दोदेब खसा बहा थांदों गैया बियो बे बाव थांदों ओइ मन्दु नों मा सानखोब्रा माथो मालाय खौसलाया खसजोंसो सिथाब नांथाब जेखि मावा जेखि दाङा खालि खस जोंफोरखौथ' माथो मोहेरबो नायसनथारला बेलाय जथ' जाजोब्बाय साला बे खसानो जाजोब्बाय बबेनिफ्राय फैखो जोंनि कौशला सैनायजोंसो मेजेर फैबाय बे गैयामोनब्ला कौशलाया जोंनि जासिगौमोनब्रा नंगौलै मन्दु जेसेबां दिन बे खसा जोंनाव थागोन जोंखौ कौशलाया माब्लाबाबो नायसननाय नङा बे खसानो जोंनि लामानि जांसिया जों बेखौनो बोस्रांग्रोनांगोन बेखौ जों फोजोबस्रांनायनि राहा लामाखौ थाबैनो लानांगौ फोजोबनो माने माब्रै मन्दु आं मोनसे सोलो गोसोखांदों मा सोलो दा बावैनो जोङो खसखौ हाग्राबारियाव मैहुर खालामनो लिंलांनांगौ आरो बेखौ हाजो खर'आव बेवहायनो देथारनानै गारबोनांगौ बेनिफ्राय खसखौ गुरुदेब आरो कौशलाया जोंनाव सोङोब्ला जों मिथिया होननानै बुंनांगौ आरो आलाय सिलाय गोदाव सोराव फैनाय गथ' थानो सुखुयैनि बबावबाफोर खारलांबाय खोमा होननानै जों बे खोथाखौ बुंनांगौ अब्लानो कौशलाखौ जोंनि लानो साननाय मिजिङा जाफुंगोन नाथाय मन्दु बोरैबाफोर खसनि गोसो सहखौ मोनफ्लांबालाय बेबो मोनसे खोथा ओरै फै नों थिगखौनो सानदों नाथाय सांग्रां जा बे खोथाया नोंनि आरो आंनि गेजेरावल' थानांगोन जागोन नों जेबो जिंगा दासि बिब्दिब्ला जोङो थाबैनो मैहुर खालामनो थांनांगौ जाबाय गाबोननो ना मा बुङो जागोन गाबोन थांजानोसै ओइ खस जोंहा हाग्रायाव ज'यैनो मैहुर खालामहैनो थांनि ओहो आदा आं थांनो हानाय नङा आंहा मोसौ खानांगौ मोसौखौ ज'यैनो खाफागोनब्रा जोंबो लोगोआव लाफागोन ना नों माखौ जिंगासिदों थेवबो आं थाङालै आदामोन आंहा मोसौ खानांगौ मोसौफोरखौ दा आलाय सिलाय नुयोब्ला गुरुदेबा आंखौसो रागा जोंगोन इस होनबायना जों दं जों मोसौखौ जोंबो खाफागोनब्रा रागा जोङा थ' गोख्रैनो दा गोबावद्रायबा मोनाबोगोनसो मैहुर खालामनायजों लोगोसे हाग्राबारियाव बायदि रोखोमनि बिफां लाइफां बायदि गाबनि जिब जिराद आरो रं बेरंनि बिबारफोर नुनो मोनगोन हा मैहुर खालामनाय नामैनो ज'यैनो बेफोरखौ नायना फैसैब्रा खस फंबाय नोंसोरो गले गले लेंबायब्लालाय थौदो थांनोसै नाथाय सान हाबनायनि सिगाङावनो सफैनांगोन
होनबायना फंबायजों दं 더벌지 थ' सान्दु मन्दु खसा बहा थांखो नोंसोर मिथिया नामा गैयाथ' जोंबो नुवाखै न'आव गैया नामा बि फैयाखै मोनालायबाय दासिमबो न'आवनो गैया बियो ओंखाम जानांसिगौमोन गैया जों नुवाखै खस खस ओंखाम जानोसै फैद' खस मा जाखो नों बहा दं खस खस बहा थांखो बेलाय कौसल्या आं सैमानि उदै सिङावसो दङ खस नों माब्रै सैमानि उदै सिङाव थाखो खस खिन्थादो आंनो खस कुमार अ कौसल्या आंखौ सन्दुदेब आरो मन्दुदेबमोनहा हाग्रायाव मैहुर खालामनो लिंलांदोंमोन बेयावनो बिसोरो आंनि खर'खौ अन्थाइजों देख्रुबो आरो जोंजों थांफानाय सैमाया आंनि थैखौ जानायलाय आं दा बिनि उदै सिङावनो दङ आफा मा आइ खसा सैमानि उदै सिङावसो दङ हा खौसा सैमानि उदैयावसो दङ सन्दु मन्दुमोनहा बेखौ बुथारदोंनो मा मा राव जाखो बेलाय सन्दु मन्दु थ' नोंसोर मानो बिब्दि खालामा मानि थाखाय खौसु बुथारखो जों आनजादसो नायदोंमोन गुरुदेब मा बाथ्रा बुंखो नोंसोर आफा दानिया खसखौ माबोरै रैखा खालायबावनांगौ खसखौ रैखा खालायदो आफा जिंगा दासिथा आं खौसौ रैखा खालामगोन सन्दु मन्दु सैमाखौ हमदो दे हमनानै बिनि उदैखौ हाफ्रोदो खसखौ दिहुननांगौ आं बेखौ फोथांनोसै सन्दु नों बै सिखाखौ लायदो थां जागोन जागोन
जागोन लानो फैदो बिगुरा माथो गोराथारब्रा हे गुरुदेव 전도 नन्दु दिनैनिफ्राय नोंसोर बिब्दि दाखालामसै जागोन गुरुदेव कस गैयाब्ला आंनि मोसौखौ सोर गुमनो सोर खानो आरो सोर जोथोन लाखिनो फैदो दानिया बयबो ओंखाम जाहैदिनि फै नंगौलै सन्दु बेना खाफालानो जोबोर मोजांथार आरो बेखायनो बियो थैनायनिफ्राय रैखा मोनबाय आरो बिनि थाखायनो कौशलया जोंखौ सैयाब्रा जोंखौ नायसनथारा बियो सालाय आच्चामोन सिगांनि खेबावथ' कचआ रैखा मोनबाय दानिया बेखौ कौशलयाबो बांसिनसो अनग्रा जाबाय जोंखौथ' मोहेरबो नायसनला बियो जों बिदिब्ला माबा मोनसे खालामनाया मोजां जागोन नामा नांगौलै सन्दु बेना खाफालानो जोबोर मोजांथार आरो बेखायनो बियो थैनायनिफ्राय रैखा मोनबाय आरो बिनि थाखायनो कौशलया जोंखौ सैयाब्रा जोंखौ नायसनथारा बियो गासिबो बे कचनि थाखायनो जाजोब्बाय दावखो ओइ मेना ओइ मन्दु आं कचखौ बुथारनायनि मोनसे सोलो सानदों माथो सोलो सानदों नोंलाय बुंनाय खोनासं बिदिब्ला दा बावैनो कचआ जोंनो ओंखाम होनो दुब्लियाव फैगोन बै समावनो बेखौ हंख्राब नाख्राब दुब्लियाव फबनांगौ आरो रावबो मिथिनो मोनै बायदि बेखौ हा सायाव मोजाङै मै होनानै गालांनांगौ होनब्लाना बेखौ रावबो मिथिनाय नङा बिनि सहखौबो रावबो नागिरना मोननाय नङा सिगांनि बायदि सैमायाबो मोनजानाय नङा जागोन सन्दु जों बिब्दिनो खालामदिनि नायनि एबाराव बेखौ सोर रैखा खालामो दावखो मेना बाय हनै मुन्दु कचआ फैगासिनो दंलै जेबो गोरोन्थि खालाम मोननाय नङालै मोजाङै खोनाफैगोन दा हनै खाथियाव सफैथारगौ आदा सन्दु आदा मन्दु ओंखाम लाबोबाय ओंखाम जाफैदो र फैगासिनो दङ मेना थैबाय हाखर जावैसै दोखो मै होनानै गालांनांगौ बेखौ जागोनथ' नैबेयावनो जावनांगौ गोरा हाग्रा बेलाय
Jackie, untuk dia mama. 가슴 나고. Dia mama. Pudri. Hey, Pudri. Pudri. Hey, hold it. Hey, Dania, soर नुबाव बेखौ दानियासो दानिया सोर रैखा खालामबावनो बेखौ नायनि बे खेबाव बेखौ सोर रैखा खालामो नोंबो फाग्लासोलै बे फबखानाय मानसिया आरो थांखांफिनबावो नामा नों साननाय बायदि जाब्लानो जाबायलै बेखौ मै होनानै गालांनांगौ हा सायावनो मै होबावनोसै आच्छा जागोनसै खदाला लादो फै 이발 서울 누보고 비고 मै होफ्लेनानै गालांजोबनां दाउखो मिनो दाउखो नायनि बेखौ एबार सोर नागिरनानै मोनो दाउखो ओइ मिन' नायथारनि आङो मै होफ्लेनानै गालांजोबथारनां बेखौ दाउखो मिन' नों बहा दङ नों मानो न'आव फैदिया मोनाबिलि जाबोबाय बहा थांखो नों कच आंखौ नागारनानै कच नों बहा थांखो आंखौ नागारनानै नों बबेयाव थांखो आंनि गोसोआदि नों नङाब्ला थानो हाया आंनि मेगनादि नोंखौ नुवाब्ला थानो हाया बहा थांखो नों कच आंनि गोसोआ बायफ्लेलांबाय कच फैफिनदो नों आंनि खाथियाव कच